खुलुमबाय लोगोफोर आंनि संगानाय गानाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालायनाय मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि ओमफ्राय दासान्दि एकदम एसे नाजागासिनो आं दैलि ब्लग होनो ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दासान्दि एसे नाजादों आरो आंबो दैलि ब्लग होनो सानदों ओमफ्राय हागोन हायाबो गेरेन्टि होनो हाया ओमफ्राय आंना समाव एकदम बादबनायबो नेम दं नालाय ओमफ्राय दा आङो मा खालामगासिनो ओमफ्राय दिनै माबा मा होनोमोनलाय जों गामिनिनो मा होनो बेवाइनि फिसाजोनि बार्थडे दं आरो ओमफ्राय दा बेनि बार्थडेखौनो दा बेलासियाव सा लोंनो थांसै ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै भिडिअ खालामलायबाय ओमफ्राय एसे दैलि ब्लग होनो नाजानोसै आरो नोंथांमोनहाबो बयबो होयो नालाय ओंखायनो आंबो एसे टाइम होनानै होनो नाजानोसै ओमफ्राय दा मा खालामदों ओमफ्राय आंनि दैलि ब्लगानो जाहैबाय बिदिनो जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेफोरनोसै आरो माथो दैलि ब्लग होनो माने बेनो जागोन आरो ओमफ्राय मा होनो माखौथ' देखायलायबाय थानो ना अबावबा थांबा बबावबा थांनायनि अबावबा फैबा बबावबा फैनायनि ओमफ्राय माबा खामानि मावदों माबा खामानि मावनायनि दैलि ब्लग नालाय माथो होनबावनो आरो ओमफ्राय थुदो लोगोफोर बाया मोजोबनो नोंथांमोन नायलांबाय थादोलाय आरो ओमफ्राय दा मा मावगासिनो आं नै गाइखेरखौ फुङावनो सेरनानै लाखाबाय आं दिनै गाइखेरखौ सेरनो मोनदोंलाय लोगोफोर मोसौ फिसाया मोनायाव फैदों ओमफ्राय एखमबा फैयाहाय मोसौ फिसाया ओमफ्राय नै दाउदै रुगासिनो आं नै साबानि दैबा बिमा फिसा जों बिमा फिसा स्वामि साब्रै ओमफ्राय बे आइ दैबा आरो साबानि दैबा ओमफ्राय नै दा फुंनि लाहार फाहार ओंख्रि बियो सबाय बिमाजों आलुजों लाब्राहां माहां फाजाहां माहां एवनोसै ओमफ्राय नै लोगोफोर खाथि गासानि थाखाय जायखिजाया मा होनो मिथिला जायखिजाया खाथि गासानि थाखाय माबा लानानै फैबाय आरो थाइगिर लानानै फैखाबाय मैया बागरगाव सकनिफ्राय बाजारनिफ्राय नङा सकनिफ्राय ओमफ्राय आं बाजाराव दाख्लै लाबोफानो नागिरदोंमोन ओमफ्राय मोनबोआखिसै आरो थोलायलायासै दाख्लै बाजार दिन नालाय ओमफ्राय थाइगिरा थाइसेयाव 10 थाखा खाथि गासानि दिनखाय ओमफ्राय नङाबाथ' ओरैनो थाइबानो मोनो बेखौ थाइसेयाव बेरे फुंजानि साहा गोथाव गोमो फुदुंना लोंसैलाय लोगोफोर गाइखेरनि साहा लोंनो हाया नाम्बार सेरबाय आरो फुङाव सेरबासो एसे खामानि जायो नङाबाथ' फुङाव सेराबा हास्लाबा जानो नागिरो आरो खामानिफ्रानो बेखिनिखौ साहा फुदुंसै दै एसे होनानै लाबाय ओमफ्राय बेखौ दोनसै आरो मैया थास' आथिं ओंख्रि आइनि जायखौ जागोन आं दाउदैयाबो मोनबाय सायाबो मोनबाय गाइखेराबो रेडि दा लोंनोसै साहा लोंहोलां मैगं हाहोलां हानोसै आरो दाउलेब खाबिथिउफोर नुवाखै जानोखौबा लेंहरस्लाबनो मोनलाया बे सासे खावब्लानो जाफैगौ र' मुसुखा फाख्रिबावसो जाहैदों बिब'आ फैद' नै नों फैद' लेखाखौबा फोरोङा बिसोर नों फैद' नाम्बार नों फैद' नुवाखै सुनाया देनजारसो सोरना बांसिन सोरना खमसिन होगोन बांसिन समानसो सोरनो बांसिन होनांगौ समान गाइखेर लुनायालाय देनजारसो सोरनाबा बांसिन सोरनाबा खमसिन गाइखेरखौबो बेस्राबो फुङाव होखायाबानो मोनलोङा ओमफ्राय सानसुबाथाय मानसि फैबाथाय आङो गाइखेर थाबाथाय साहा फुदुंना होयो ना बेनि थाखायनो फुङावनो होखानांगौ बिसोरनो ओमफ्राय गाइखेर थाबाथाय बोरै गैया होननो आं हायानो उसुबिदा मोनो ओमफ्राय बाहागो दोनखानानै गैया होननोबो बायो आरो आङो बेखायनो फुङाव मोनलोंबा थाबा मोनलोंबाय जेनेबा फुङाव होखाबा मोनलोंबाय ओमफ्राय सानसुबाथाय एकदम मोनलोंनायनि आसा गैया आरो गाइखेरखौबो बेस्राफोर गथ'फ्राबो ओमफ्राय आं थगायनो बोरैबा मोनो जेनेबा बाहागो दोनखाबाबो उसुबिदा मोनो आरो आं बोरै गैया होननो ना थानाय जिनिसखौलाय आं हायानो थानाय जिनिसखौ आं गैया होननोनो हाया बोरैबाथार साहा लोंनाया देन्जार गोमखायो आंना जोंना आनैया सोंबाय थायोमोन ओमफ्राय लोगोफोर जोंना आनैया आंनि मा होनोमोनलाय इउटुब चेनेलनि नामखौ सोलायनो थिनगासिनो नोंथांमोना मा सानो ओमफ्राय सोलायनांगौना सोलायनाङा एसे सानैबाबो कमेन्ट होनायलाय जेनेबा संग्राय गादावनिफ्राय एसे सोलायनांगौ जाहैदों माबाखौ इउटुब चेनेलखौ दाख्लै बे आब' मेन्देला बिफानि पस्ट जानो थांनानै आं ब्लग भिडिअ आगारदोंमोन ना बे फोजों लानायखौ ओमफ्राय इउटुब चेनेलनि नामखौ सोलायदो होनना बुंदों आरो संग्राय गादावनिफ्राय मा लानांगौ संग्राय गादावनिफ्राय जुदि सोलायनानै लानांगौ जायोबा ब्लग लानोसै आरो आङो ओमफ्राय आंहा बेखौनो बिराद मोजां मोननानै लादोंमोन आरो आं चेनेलनि मुंखौबो बुंखानाय जाबाय जुदि सोलायमारथारनाय जायोबा ब्लग लानोसै आरो ब्लगनि जाहोनानो जाहैबाय आंनाबो आंनि रियेल नामा जाहैबाय मेन'खा नालाय ओमफ्राय हौवाना मनज बसुमतारी बेनि थाखाय आरोखि दाउदैखौ एवना लाबाय आं लोगोफोर दाउदै एवखांनानै नैबेखौ संसै आरो सबाय बिमाजों आलु लाब्रा संसै मा होनदों बबेनिया रायजो
खोबनानै हरथ'बाय मोनबाय आरो दसे दसे बेखौ नैबे दोनबाय आरो जानो थोरसि बनानै रेडि नै ओंख्रिया मोनबाय आरो ओंख्रिया बिदि लाब्रा सिस्टेम संबाय आं बोनानै थास आथिं ओमफ्राय दावदै भाजाबा लाखाबायानो नै सासे दोनजासो बे बाबाया लेंहरदों होमबा लेंहरदों बाबा ini ada saya tinggi Ya. जाखां लोंखां लोगोफोर अमा आदार हैबाय आं अमा आदार हैनाय खाथियावनो केरेला बिफां दं आरो नै ओमफ्राय नैबेहा मोननानै गावब्रालायबाय ओमफ्राय गावब्रानानै बेगरखौबो सेस माबाया जाजोब्बाय आरो मा होनो दाउआ ओमफ्राय थारुननि अर्डार फैदोंहाय लोगोफोर थारुन बेदरनि आदा मोननांगौ जाहैदों ओमफ्राय जेरावबो थांनांनाय नङासो नंदोंमोन आं ओमफ्राय थारुन बुरनो थांनांसिगोन आदा मोन लाङो जाहैदों 40 केजि ओमफ्राय आदा मोन नङा महनसे लाङो दिनै आदा मोन गाबोन आदा मोन आरो ओमफ्राय दिनैनो महनसेखौ जुदि बुरनो हायोबा दिनैनो लांजोबगोन आरो महनसेखौबो ओमफ्राय जायखिजाया बेसेबां हायो दा बुरनोसै ओमफ्राय थोरसि लथा जाखां लोंखां मोनोमोनलाय जों जाखांनायनि थोरसिफोरखौ एसे सुस्र'नानै गालांखानोसै आरो दा खैथासिम जायो बुंनो हाया जायखिजाया 2तासोनि गेजेराव मोनबाबो जायो होन्दों आरो दा थांसै जों बोराय बुरै थारुन लायनो थांसै आरो साइकेलजों लायगासै अमाखौ खाथियाव खाफैफिनबाय आङो माबा मा होनोमोन बे गोजानद्राय जायोहाय ओमफ्राय लोगोसे दाखोर गारनो लाफाबाय आं लामायाव बेखौ दाब्लिं थांगोन दाब्लिं नोंनो थाबाय मा औ साइकेल मा फटम खालाम मोनजोबोहाय गैलालाय मालायनि आयौ मालाय गावनिखौनो ओरै फाफ्लि हमलायसै नामा बाइकआवबो बेफोरबायदि फाफ्लि हमनो मोना साइकेल गाखोनायाव हमनांसिगोन फैयै मोनफैबाय दा गुबै आयदायाव सेवरा बालायनांगौसोहाय जारलासो मा होनाव सेन्देल गालांदों दा ओमफ्राय आंखौ सेन्देलखौ लाहोसिगोन दे दुब्लि बारियाव आं लायाथ' आं एबार लायाथ' गालां सेन्देला हट मासे फालथुलै बेलाय आं लाखाया आंखौ लाहोनांगौबानो जारला दंलै एबार बे हाब्रु बारियाव गिलबाखि आयौ सेन्देल गाननानै थांजायो मेलेम गैयिसो मानसियानो आयदै मेलेम एसे थाबावनायबा माहाजोन जासिनबावसिगौमोन नै लोगोफोर बहल जोसा होननाय आङो दाख्लैयो नै बिनिनो आरो बहल जोसा ओइनो खोमा आरो खिनोबा खोन्थादे आं खिन्थु खिबारिजों थाङा फैयै मोनफैबाय आंनि थारुन बारियाव दा बुरनोसै जों बोराय बुरै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नेबाय थादो आरो जोंनि थारुन बुरनायखौ बिथाङा जागायहांबाय नै खुख्रिजों बिदि बुरो आरो बेनोसो सिनामासै आंलाय दुब्लि बारि खाथियावनो न' लुना थाफैनाय दं आरो नै गामि गेजेरनिमोन बिस्राबो बेयाव थाफैबाय एक्सट्रा थानो लुबैनानै आरो बेयाव खेन जायो नालाय गामि गेजेराव माने जेनेबा बिदाखौ बुरजा नालाय खेन ओमफ्राय आथिं आखाइ सुनानै लाबाय आरो थारुनखौ दा बुरखांबाय लांनोसै ओमफ्राय बैयाव माइ दंमोन एसेखौ लांसै ओंखारनांगौ बेखौ बोग्लांनांगौ बे बोग्लांदो नों गोथौनो थागोन ओमफ्राय नै लोगोफोर खनसे जांख्रा जालायनायनि माइआ आराम फिथाइ थायग्रा जोबलायबाय ओमफ्राय माइआ जा मोजां जादों ओमफ्राय मबाइलाव बारा मोजां नुवाखैहाय लोगोफोर ओमफ्राय बे बेरा होनायनि थाखाय आं बारसिनो हाला आरो ओमफ्राय जुमब्राबो लादों नालाय आख' फिखौ होननानै आं बारनानै नायनाय जायासै ओमफ्राय नै माइआ मोजाङानो जादोंमोन नैयो बंगबन्धु आरो थाइरा जोब्बाय ओमफ्राय बैथिं माखासे रनजित आरो माइ नायनाय फाजैनो नै मैथ्रु माबा लाना फैबाय आं जुमब्रा मा बुंनांगौ माबा बुंलाबायो खुगायानो जारलासो मोनदों जुमब्रा लाना फैबाय आं आराम बेखौ मोसौ सालाय हानानैसो आङो बारा खाजि जानो बायो मोसौ सालाय हानानै जानोसो मोजां मोनजायो आरो जों गामिनि नोजोरा आरोखि लामानि लोगोफोर दहाय दुब्लि बारियाव खोन्थादोंमोन आं नै बेनिनो आरो नैबे गय फिसा फिसा नुनायनि बेनिनो खारलांनाय आगोलाव बेयावमोन आरो न'आ ओमफ्राय बाराद्राय न'नि खेन जाबायना ओंखायनो बेयाव खारलांबाय आरो हा दंखायो नालाय थारुन बेफारिफ्रा फैबाय नै सुना हरनोसै आं थारुन बेफारिफ्रा इसोर आरो बिसोरनो जावनो थिननानै जावनाय आरो दाना सुनोसै आं थारुन बाजार
Harum bazar maiki bazar. Kiri siapa sini? Serang banget. 10 taka lawan deh. Jadi. Này थारुनखौ लाबाय लोगोफोर 21 केजि जाबाय आरो थारुन माबाखौ थाइगिरखौ माला थाइगिर फाननानै खैसो मोनखो 400 माखा थाइगिर फिथाइ फाननानै 400 मोनबायनो आरो मोनबावगोनसो दिनै मैथ्रु फिथाइयानो गैया खमथा ओमफ्राय नै इयाव एसेल'सो दङ आंखौ लोगोफोर देलाय मालाय ओंखारलायबाय दहाय होनदोंमोन आं बार्थडे होननानै दा बार्थडे जानो थांसै आरो एसे देलायस्रोलायबाय देलायाबा जायो सासे इउटुबार जानानैनो आयौ सेन्देल गाननो नागिरनाया ओरै गिदिंलायनो मबाइलाबो बेटारि गैया लोगोफोर ओमफ्राय नै चार्जारसो लाफालायबावबाय आरोखि फुजानि स्वामिनि अननायाव बार्थडे जानो फैबाय आरो बिबो फैनाय न'आ नै बिजोंनो नांजाबनाय ओरैनो नुहुरो आरो ओमफ्राय सोर फैदों बोराय फैदों फैयाखै नोंखौ नंगौ नै मालाय संग्राय गारं खानाया जि मोजां जादों बे फुजा थाङा नंगौ मानो थाङा गथ' दुखु मोनदों नंगौ गोसाथार दुखु मोनदों नायसा मोनहाबो बार्थडे जानो फैबाय आरो नै नायसा आरो नाहरदो बार्थडे जानो फैबाय दासो एफा गोजाननियानो जाफैखांबाय खननै मोनजायालाय नायसा बार्थडे जाखांनानै फैबाय माबाय एकदम खामानि दामानि अमा आदार उदार ओमफ्राय नै दा संनो लालायबाय आं मोनानि ओमफ्राय दिनै मोनानि ओंख्रियानो जाहैबाय थारुन दहाय थारुन लायनायखौनो माबा मा होनोमोनलाय एसे जानो लाखिदों आङो ओमफ्राय थारुना 21 केजि जादों होनदोंमोन ना नै थारुनखौ आं बिदि सुनानै लाबाय ओमफ्राय बयलार बेदर दं आरो बयलार बेदरजोंनो संनोसै आरो थारुनजों बयलार बेदरजों जानोसै दिनैनि ओंख्रिया जाहैबाय थारुनजों बयलार बेदर नै बयलार बेदरखौ 150नि बिहरबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम रोजा गोजोननाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनो बेखौनो बुंबावबाय आङो लास्टआव चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो बयबो अननानै फिसा कमेन्ट हरलायलायदो आरो ना